जों दिनै अ जायगा प्राय 11टा हाय दाबिनोति डेपुटेशन थां दङ जोंनि हेजामारा ब्लकनि भिडिअ थानि दाबि जों एक्चुअली सीएम चीफ मिनिस्टारनो दाबि हायफानो जों दिनै ब्लकनि बिसिंथि भिडिअ बिसिंथि बनो अ दाबि जों पेस खायनाय सिरि दाबि दं बिसिं दङ जत सिगांनि जे बिसि इलेक्शन आबो दाख्लै खालायनानै हेमत हाइकोर्ट अर्डार जागनो हायफानो गोबां माताल बाहाना खाय आबो खालाया फानो बिथांमोना आबन बागै जों दिनै डेपुटेशन बिसिंथि आबन दाख्लै खालायनानै बागै जों चिन मेमोरेन्डाम बरनाय बनो कारिबो सिनि आमसाइनि हेजामारा ब्लकनि आन्डार जे कारेन्ट तुई लामा स्कुल रक ते हस्पिटाल रक गाहाम गाय चलायनायनि बागै जों दिनै ब्लकनि भिडिअ थानि आदा बिरक दिनै सानानै जों थाङै दं सिनि अर 21टा बिसि दङ हेजामारा ब्लकनि आन्डार 21टा बिसिनि जत कामिनि लुकुरक न बंनि जानि जानि जे प्रब्लेम दंमानि प्रब्लेम रकनो तुइनो दिनै अ जायगा डेपुटेशन दिदों हामबाय তিনি जोंर हेजामारा आरडी ब्लक मुख्यमंत्री उद्देश्य कैसा मेमोरेंडम जों जाफारनाय ओ मेमोरेंडमनि मेन चिनिंखा जे दाक्ति दाक्ति विलेज कमिटिनि चंमारि माखायनाय राज्य सरकार हाइकोर्टनि अर्डार मानि दंमानि यागुलो फानो तिनि बरक ओ ब्रो डिसप्लेस दंनि একটা অজুহাত খুনুগৈ বরক তিনি ইচ্ছা খালাইনো তিনি তাইসা বংনি বরক বাইনো हाइकोर्ट ताइसा आपिल खालायै बरो जे रिसेटलमेन्ट रंनि जे बुटा लिस्ट बुं तिसारनाय बागै बर काइसा षड़यंत्र खाय बिनो तो अनेक आइजन खालायमा खामो ताङै खालायाबो बर गाबनो जों तिनि अर दाक्ति खालायै दाक्ति खालायै विलेज कमिटि चंमारि खायना बागै जों तिनि नम्बर 1 चिन्तिमान ताई कैसा आंगा ताम नुकजागत जों बीजेपी आईपीएफटी जुट सरकार प्रत्येक सारा त्रिपुरानि प्रत्येक ब्लक बरनि चेयरमैन नाय आईपीएफटी इयाखा बीजेपी इयाखा वाइस चेयरमैन नाय बीजेपी नाय आईपीएफटी बरक बीएससी नि माने ब्लकनि समस्त बरंनि सुजुग सुबिदा शुधु मात्र बरंनो नाय दिनै जत वार्क अर्डार जत स्कीम बरक हाइके दं चिनि मनिटरिंग कमिटी आबो संविधान प्लस मनिटरिंग कमिटी गठन खालायजा माने तामबा आबो तो चिनि एप्रूव बाय टीटीएडीसी गवर्नमेंट एडीसी बो कैसे गवर्नमेंट ब्ले ओ एडीसी गवर्नमेंट नि चिनिबो तो सीओ माने तामबा आईएएस ऑफिसर न ब्ले चीफ सेक्रेटरी बो आईएएस ऑफिसर न ब्ले तांगि चिनि आबो खाय मानिया एबोनि बागे आबोनो मानि रिनानि बागे दाक्ति जे कोनो स्कीम चिनि मनिटरिंग कमिटि नि कोन अनुसार मांगनाय आ जागाव विलेज बीएससी चेयरमैन वाइस चेयरमैन इच्छागत भाबे खालाय मांगला যদি বড় খাইকে খাইকে আঙ্কাই কিন্তু পরিণাম কো হামিয়ানাই অমাইকাই চিনি পুরাটা এলাকাও পুরা নিনি এনবিসিসি রোড এনবিসিসি লামা প্রধানমন্ত্রী গ্রাম সচুরান লামা পিডব্লিউ নি লামা প্রত্যেক পাড়া অঞ্চল বেলাইকেন বেহাল অবস্থা গাবো দাক্তি খাইনা বাগৈ जों তিনি ডিমান্ড খায়ো অমাইকেনো নিনি ইয়াঙ্গো থাংনাই দি কারেন্ট বাহাইনো
जे सिंखारी पावर और ने आगी तो मने स्टेट गवर्नमेंट त्रिपुरा स्टेट इलेक्ट्रिक किन्तु ताम नुजाखा फेटको कंपनी ओ फेटको कंपनी रो तिनी बंग यागो नारमानि परे सिंताम नुजाखा जे समय मतो गैंग फिउज सिं थांगो ट्रांसफार्मर नष्ट होंगो और ठीक मतो ट्रांसफार्मर तुनिया तामनि कारण चिनी पारानी कबंगा बररो बिल रिमाया कारण आगे कुन बिल नि कुन कागज रिया आ बिल नि टाइम टू टाइम पार नगो नगो थांगै बिल कलेक्शन खाया जार कारणे कबंगमा कामी आमसाय न जे कारेन्ट करिं दं कारेन्ट करि माने तुइ करे आगिन आइकुआ खुरि तुइ फैलिया आबो दीप ट्यूबवेल मिनि दीप ट्यूबवेल नि ऊपर से कारेन्ट तुइ आबो करिं के तो तुइ बाइ के मानैबा ए आबरो सह जों 11 दफा दाबिति जों तिनि तिप्रामथा YTF TWF चिनी सिमना ब्लक कमिटी नि रुवाल जिमुं बाय जों तिनि अरो ब्लक डेभलपमेन्ट थांगो अम पाइमेनि परेन जों सुरेन्द्रनगर अर्थात हेजामारा कसाम हायर सेकेन्डारि स्कुल नि रोंनखलाव कायसा लुकुथुम पानांनाय आरो जों राज्य सरकारनि जे सामुखौ मुंनो तैनो जों कक सालायनाय Ayo,